मैदेर मै माबा माबि दाउ दानख'नानै हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ आं जोङो गासिबो फिन खनसे बरायनो थांबावबाय दायो जोङो गरम मोननायनि मानासाव दुगैनो थांनो नागिरदों नै दुगैजों जोङो गासै थांबाय दं आरो natural beautiful place खोथिया होनो माइ गायनो हालेवजोब्बायनो खोथिया माइ गायसिगोन फाइनालि गाइस जों मानासाव दा मोनफैबायनो Dayo जों फैयै फैयै मानासाव नै देन्जार बुस्थु नुफैबाय हाग्रानि मैदेर नै बोनांथिंलां खाथि बुंसं नैयाव माबेसे दं र' फिसाबो दङ बिमा मानै बिफा मासे ओमफ्राय माथाम आरो गिदिरा ओमफ्राय फिसाया मानै बै खाथियाव मानै माथाम नै सेल्फि लालायदो लागासिनो आरो ओइ जों दायो माने मेन दैमायालागै थांनानै फैबाय नाफोर लागोन र' ओमफ्राय ना फैबाय जोङो दुगैला ओमफ्राय बै मोनसे फार्स्ट मोननाय दैमा दुगैसिगोन ओमफ्राय दा नोङो जै दखानाव थाव जोबनायनि थाव सोनो फैदो थाव सोबाय दं ओमफ्राय नै बेयो मोनसे बुस्थु खिथिनो दं जोंनो नै दंफांनि मैदेर मै माबा माबि दाउ दानख'नानै दखानाव फानदों र' नैबे दखानाव मानासनि औवानिबो खोमा औवानिबो दंफांनिबो औवानि नुयो ओमफ्राय नै बेयाव नै थ'नि स्पुटि मोना दाउआ हो नै थ'नि स्पुटि मोना हो थ'नि स्पुटि दाउ इयो थ'नि स्पुटि ओमफ्राय नैयो गान्दा ओमफ्राय नै जिसुबो बानायना दोनदो ओमफ्राय नै मै फिसा बानायना दोनदो अबे सिफुङालाय नै ओमफ्राय नैयाव नै मैदेर फिसा दं नै ओमफ्राय खासेव दं नै खासेव बरिया बुस्थु दानख'नानै आरो दंफांनि दानख'जोबनाय गोजा 1000 টাকা কিছু गथाखिनि एटाटे नै मोनसेयाव 1000 नो मोनथामाव ओमफ्राय 3000 सिफुं दामग्रा दंबाय सिफुंखौबो माबानो हागोन बायनो हागोन सिफुंबो दङ
Ada itu gimana loh? Itu 5,000 itu. Oh, itu 5,000. Nih, ini mana? Ada itu gimana loh itu? Itu 4,000. Ada itu koi? Igol. Ini igol merai ke 4,000 lagi. 4,000 na? 3,500. Ada itu? Itu eta 1500. Dangar tuh harus gimana? Oi, serba paip ini langsung ini sebelah mana agak lebih ber. Logo dayo जोङो दैमायाव मोनफैबाय दुगैसै इदि मेन दुगैसै आरोना मानासनि मेन दैमायाव माने मार लेथ्रा जाना दं गुबुंले जाना दं अखा हाबाय थानायखाय दैया ओंखायनो माने एसे सिगांनि दैमायाव दुगैसै आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ ओइ दुगैनो लान्थि जाजोब्बाय मानसि माखाया थान्दा थान्दा कल बारजुमदो दुगैदो Arjum. Gusu-gusu mencoba. Dasu dugunya mana? Kameramen apa dugu deh? Kurang menbat kameramen apa? Posisi dugu bawah sih. Udah. Ini ready kan? Rồi đã bắt cái nữa. Wow. Sana nunggu. Parde. Oi. Parde. Insert parde nunggu. Wow. Fantastic. Ini. Wow. Bau, kunci? Hah? Imbu par? Program? Wow! Solo gubor, dayo जों माने याव दैमायाव थब्ल' जाबनाय बादायलायनो नागिरदों ओमफ्राय जायनो जेनो इखौनो दैमा बोरिनिफ्राय दैमायाव गारनाय जागोन आरोना दायो जों माने बादायलायनायखौ होख्लायनोसै नायलांबाय थादो फाय Ready 1 2 3
Bayi karo jangan bayi karo. Tidak ada. Iya second. Iya dua negara nak ada iya. Monosa second negara ada, bayi misalkan iya pasti second. Mujib. लोगोफोर नै सासे मानसिया जेननानै ओमफ्राय दा गार' जानो नागिरनाय आरोना बेखौ दायो लामायावसो मोनफ्लांगोन दा एखे खालामथ'ला आरोना जेनबाय बिथाङा हायासै ओमफ्राय दैयावनो गोजावबाय थायो मानसि माखाया गोदोनो रोङा बिराद रेजें गोजाना ओंखायनो गोजावबाय थायो आरो सल' होबाय दायो जोङो दैमायाव दुगैखांबाय ओमफ्राय दा जोङो थांफिनसै आरो